Oro press meet kaiman karam to sukang saithana rok saithaka mane oro tote biশেষ haran ko kre je mo press meet ni madhome no sung jotto khoi district ni under je football team to nai rok borong sung oro tournament to অংশগ্রহণ kaidan bagai ba committee hoite sung kobogo ebong joto no phai oro khela उपभोग खाइना नोंखौ अबंनो सोंनायो माने गाहाम खाय जाते जोंनि खेलानो अ जागा अ टुर्नामेन्ट नो गाहाम खाय पारिनान बागै जों अ एलाकानि जत्त बरगनो जों सहयोगिता सान हामबाय जोंखौलाय दंखगतिनि तामंखाय आयं मासिं थांजाक सिनि दादु दनचन्द्र देबमानि बुमुगै अ जागा फुटबल टुर्नामेन्ट कायसा उंथनो खाउ এবং আবো যে জায়গানো বাসিনা হারসা কাবো বীর চন্দ্রপুর হায়ার সেকেন্ডারি স্কুল খয় ডিস্ট্রিক্ট বিসিং খালাইও ইনকাই অ জায়গাংখা ওয়ানসা তিব্রা মুগলি থরুক যত কমিউনিটিন বরক তঙ্গ সাবজাক ইনকাই আ জায়গাবো দীর্ঘদিন ধরিয়া খেলাধুলা ইয়াং টকা ইনকাই जों नायखा और काहाम कायसा मात तंग এবং অ জায়গা সিনি सिख्लारक जेरक द्राग्सआव कवरजे तंबायखा बरकनो जों नायो যথা সম্ভব খেলানি পান্থর তুই খাইনানি গাই ও খেলা अंनाय नकआउट सिस्टेम এবং তাসিং সিনি কনভেনার অলরেডি সাইক্लां थांगा ও খেলানি प्राइज मानि का चैंपियन 30,000 along with trophy रानार्स अप 20,000 along with trophy गाय ओ जगह एंट्री फी साइक्लां का 1200 खायै गाय শুধুমাত্র খয় ডিস্ট্রিক্টনি টিম রক ও জায়গা ফাই পার্টিসিপেট খাইমান্নাय हायार तुइमान्नाय खय डिस्ट्रिक्टनि बाहेरनिबो 4 जन खायै आबो तासिं सिनि कनभेनर परिसरखै साइक्लां थांगा ओंखाय आंखा खायो अ आमसाइनि बररक अ खेलानो खाय उपभोग खाइमानानो एबं सिनि जे नाहारमुं सामुं रायता जाया सामुं जाया तांगै सिनि बररक जे अरनदेव क्लाय तंगै मानि ड्राग्स आवै बखरक्ति सैमे आं तंगै मानि बरनो जों खेलानो पान्थर तुबै आबो हयते सागागै मानाना सेतामना खामबाय पुलनो जतनो खाकसंमा हामबाय जों किनि प्रेस मिट खाइमानि कारण हिंगाय आनि दादु दनचन्द्र देबबर्मा स्वर्गीय बिनि सिटिनो नारागै जों कायसा फुटबल टुर्नामेन्ट खाइनानै थां दङ बेनि उनावहाय बीरचन्द्रपुर कारण हिंगाय बीरचन्द्रपुर स्कुलनो प्रचेष्टा खाइतनि बिनि अनेक अबदान दङ बिनि अबदाननि स्मृति रक्षार्थे बिनि बसा रक मुसुंखा बीरचन्द्रपुर स्कुलनो फुटबल टुर्नामेन्ट अंनाय आ टुर्नामेन्टनि कनभेनार हिंगा आं प्रशान्त देबबर्मा सभापति असीम देबबर्मा कोषाध्यक्ष आर्जेन्सु देबबर्मा गाय सीसीएफ नि प्रेसिडेंट फर्मार बुसला कुसु फर्मार जीएस खगकरा सार अमरदीप देबबर्मा बे दङ बुसला ककम उदय चाँद देबबर्मा काका बे दङ आंनि हुता रामचरण देबबर्मा सीसीएस नि मेम्बार बे आंनि केएफनि रेफारि दुइजना बे आंनि मेम्बार सब कमिटिनि मेम्बार बेखौनो दङ गाय फाइनाल 25 अक्ट'बरनि सिम खेला जेंजांनाय अक्ट'बर 25 अक्ट'बरनि सिम खेला जेंजांनाय नकआउट सिस्टेम अंनाय बुट बायंनाया खेला खय डिस्ट्रिक्टनि बिसिंनि सिमिन टीम अंनाय 11 साइज खलायै गाय हायार नाहार माननाय प्रत्येकटा टीम 4 जना खाय हाईएस्ट 4 जना बिसि एलाउ उंया आबो ओपन नों आबो हायार न जिसि जान फान तुबदि आबो एक्सेप्टेबल सर डिस्ट्रिक्टनि बाइरे 4 जन डिस्ट्रिक्टनि बाइरे हायार तुइमन ओपन टीम खाय डिस्ट्रिक्टनि बिसिं मांगनाय बार खायमासाव टीम गाय खय डिस्ट्रिक्टनि बिसिं मांगनाय खय डिस्ट्रिक्टनि फाटारनि टीम एलाउ दिया किन्तु हायार एलाउ हाईएस्ट 4 जना एंट्री फी नाइबो 1200 खाय प्रत्येकटा मैच न
बुट बायनाय ओमफ्राय आसुकसा सावैनो हामबाय प्रेस मिडिया रावनोबो प्राइज मानि तंनाय आ जागाव फार्स्ट प्राइज 30,000 चैंपियन ट्रफी सहना एरपरे रानार्स अप 20,000 20,000 प्राइज मानि फुटबल टूर्नामेंट सेंजांनाय आगामी 25 अक्टोबर हामबाय आंखा सीसीएस चक्रां कोऑर्डिनेशन सोसाइटी नि प्रेसिडेंट इनका आं जे मो मुकुमु डन चंद्र देबबर्मा नि रेल थाथो बिनिबो बुस्ला कुसु इनका जों चारबाय दङ बखायान दादा अख्रा अंको आन दादा कुसु ते दुइबाय दङ ब जोंनि फाइलिया इनका जों ओपनिंग खाय जतन मानजालायनाय इनका आं चिनि आमचाइनि बररनो चिनि खुवाई डिस्ट्रिक्टनि बररनो जतन रिक्वेस्ट खायो जतन खाथुं खाजाखाय जों टीम रिलायफायदि पार्टिसिपेट खालायफायदि अनेक बছর পরে और खेला फुटबल टूर्नामेंट उन्नानै थां दङ तामने हिंगाय आनि बा आगि म स्कूल को स्टाफित खायफ्रु माने चेंसाफ्रु बिनि ब्लाइनो अबदान दङ बर आगि आहाय दुटी बर कान काननै गुरि गुरिलाय हा बायंगै याकुंबाय गुरि गुरिलाय जादा खायलायै मास्टारनि बेतन दिवै बरक म स्कूल ल चाललायबानि पुइला सरकारि नेसानि प्राइवेट खायसे बर चाललायबानि हिंगा आबेनो बिनि अनेक अबदान दङ बावनि लगी तेबो अबदान दङ आबन अबदान बिसिं बिनि नाखुक माने अबदान दङ हिंगाय आबो जों ओपनिंग बा फाइनल फ्रु तेबो सिलायानो सिनि गेस रंनि थानि जों आगिनि जे स्कूलनि टीचार बावनो जों गेस हिसाबै आफ्रो इनभाइट दिनाय हिंगाय खाखायो आं अनेक बছর পরে चिनि बिरचन्द्रपुर हायर सेकेंडरी स्कूल माथ खेला आउना थाङै दङ और जतन नरक हहम नदमखाय खेला लायफायदि ते एलाकानि बरक बो उपभोग खायथुं बाजार बो गाना समतल पदविल बाजार गाना गंनगर गाना मनेश्वर गाना अरनि बरनो जों लायखैनो लामसगो खा गाहामखाय जतन खेला नायफायदि उपभोग खायदि फाइनाय 25 अक्टोबर निसिमि खेला सेंजांनाय हिंगाय जों खेला चेंग्रिनाय नर मुसुं जांनाय रावल फानो जों बाय गोदालै खेला तेबो पार्टिसिपेट खायबानो जों कारण चिनि टीम जत बाङो चिनि आसेनो गाहाम हिंगायनो चिनि प्रचार बाङो बा चिनि खेला उन्नतिङो आबेनो जों चिनि फेमिली नङै चिनि सीसीएस नङै चिनि मूल कमिटी नङै चिनि साब कमिटी नङै जों जतन कयो जतन और खाथुं खाजाखाय खेला न फुटबल टूर्नामेंट न गाहाम खेलखाय पारियाखै जों चिनि एलाकानि सुनाम मुंथुं तेबो कुजुक साका काथुं इंगाय टेक्सा आं सागलायनाबो सङो चिनि टाइम मीडिया पार्सन बो सबनि लगे लगे तंनाय नर गाहाय मीडिया जबाय हामबाय इंगाय चिनि चिनि टाइम पेपार चिनि सेंदन पत्रिका दैनिक संबाद तेबो कयटा संग दङ बर जन निउस सानहन मांसि दङ इंगाय निउस बो कानाय आबेनो चिनि चेराय मुसुं जांनाय फुटबल थंख्रों र फादि नरं निउस बो कानाय बेस्ट प्लेयार साबो अंखा आमो कानाय बेस्ट गोलकीपर साबो अंखा आमो कानाय इंगाय चिनि नेक्स्ट जेनारेशन तेबो मुसुं जांलायनाय जों और बছর दा आमदेखे खेला चालु थांमान जों आमो चेष्टा तनाय और फाय याफानो जों बायजान रगो रतनपुर रगो प्रत्येक बছর जों खेला चालु दङ चिनि सीसीएस सहिते इंगाय जतन खाथुं खाजाखाय खेला रिफायदि तेसो लास्टआव सावा आं जतन खा गुफुर बाय जों लामसगो जत क्लाब याफानो नर पारानि जे सामबुसुं जांनाय फानो खेला रिफाय टीम रिफायबानो इंगाय आसिक सावैनो लास्ट तेसा जतन लामसगै बा खा गुफुर लामसगै आं आनि किसासा सामुं अरना मथाका जतन खाका हामबाय।